हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन खायसे गोबाङानो मोनथियै मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिथां गौतम ब्रह्म बिथांनि फावखुंग्रि फिसाजोआ सोर एबा मा मुं बेखौ फोरमायनानै होगोन। जायफोर नोंथांमोना मोनथिनो लुबैदों भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। लोगोफोर, गौतम ब्रह्म बिथांखौथ' जों बयबो उन्दै गेदेर बिथांनि मिलौदो गारांजों रोजाबनाय मेथाइखौ खोनाब्लानो बयबो मोनथि मोनो। बिथांनि रोजाबनाय गोदोनिफ्राय दिनैसिम सानथ्र'हायै मेथाइफोरा खायसेया गोमालांदोंब्लाबो दायो गोबांथारानो गोसारनानै दङ। लोगोफोर, दायो जों मोनथिनानै लागोन बिथांनिनो फावखुंग्रि लोगोसेनो मेथाइ रोजाबगिरि फिसाजोनि मुंखौ। बिथां गौतम ब्रह्मनि फावखुंग्रि फिसाजो एबा मेथाइ रोजाबगिरि फिसाजोनि मुङानो जादों ग्रेसि ब्रह्म। लोगोफोर, नोंथांमोन गोबांथारानो नुखाबाय जानांगौ बिथां ग्रेसि ब्रह्मनि फाव खालामनाय मिउजिक भिडिअफोरखौ, जेरै आंनि सिमां, लाखुमाना दोननाय अननाय, डिम्पोल डिम्पोल, बिरै बिरै गोसोआ आरो गोबां दं। दायो नोंथांमोना मोनथिबाय जानांगौ बिथां गौतम ब्रह्मनि फावखुंग्रि फिसाजोआ सोर। बेजों लोगोसेनो बिथांमोननि सोमोन्दैनि भिडिअआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।